बर'नि मुसुखा बानायनायखौ सावदोब्रा एबार आननेसेसारि हाग्रामा महिलारि सारनि रिजर्टखौ नोंसोरो दोनना होनो हायो दिनै नोंथांमोना 1 दफाखौ मावफुङियावबो नोंथांमोना दोनना होनो हाया अब्ला रायजोफ्रा नायदो जुदि इउपिपिएलआ 2025 आव जुदि जेनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आन्दालन खालामफिनगोन ना फिना बिनि फिननायखौ रोंगोराया बुंनानै होयोब्ला मोजां जायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरि नेताफ्रा हाग्रामानि रिजर्टखौ दरना होनाय मुसुखा बानायनानै सावनाय बर' जाथिनि थै गैया होननानै बुंनाय बर' जाथिनिफ्राय एरख'नांगौ होननानै बुंनाय एनि काइन्ड अफ बिथांमोना बुंबोदोंमोन दिनै पावार नांगौ सोलायनाय नांगौ होननानै दिनै बिटिसिआव इउपिपिएलनि सरकार नाथाय दिनैसिमबो एकरनि दफाया जि इमप्लिमेन्टेसन जायाखै दिनै बे राइट टाइम दिस इज द राइट टाइम मिस्टार दिपेन बर' द क्रुशियेल टाइम एकर्डा मानो दासिमबो स्टिल मानो एकर्डा इमप्लिमेन्टेसन जायाखै व्हाट इज द रिजन मेन रिजन मा जाहोना मा दरना होदो लामायाव ओंखारदो मुसुखा बानायनानै सावदो प्रमद बर'नि मुसुखा बानायनायखौ सावदोब्रा एबार आननेसेसारि हाग्रामा महिलारि सारनि रिजर्टखौ नोंसोरो दोनना होनो हायो दिनै नोंथांमोना 1 दफाखौ मावफुङियावबो नोंथांमोना दोनना होनो हाया अब्ला रायजोफ्रा नायदो हेल' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय दिनै रायजो सभानि एमपि रोंगोराया बुंबाय बदलनि खुनु गोनांथि गैला होननानै बिथाङा बुंनानै लाबाय आरो बर' जाथिनि जि समस्या इन्डिभिजुवेलफोरनि जि समस्या जि जेंना दंमोन गासिबो सुस्रांजाबाय जोंनि ओनसोलाव सान्थि फैबाय होननानै बिथाङा बुंदों दिनै आबसुआबो आलादा रायजो बड'लेण्ड बिनानै दिनै पावाराव फैबाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकार जाबाय नाथाय दिनै बिथांमोना बुंनानै लाबाय आसरित दिनै बड'लेण्डनि गोनांथि गैला लिरनानै गारबोदों जायनि थाखाय फ्रम टुडे वी डोन्ट वान्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेट होननानै फाइनाल एन्ड कमप्रेहेनसिभ सल्युसन साइनिं खालामनानै बिथांमोना दिल्लीयाव फैबाय दिनै बिथांमोननि जि थगायनाय उइथिन 4 इयार्सआव रायजो राजाफोरखौ जेरैबायदि थगायदों बिनि थगायनायनि जि गुबै जाहोनफोर थाखुमानानै थानाय बे दिनै ओंखारबाय बिथांनि खुगानिफ्राय ओंखारबाय रायजोफोर माने आबसुनि मेन मथ'आनो जाहैबाय एनि हाउ आन्दालन खालामनानै हाग्रामा महिलारिनि सिटखौ सेख'नांगौ आरो बिटिसिआव आबसु आरो इउपिपिएलआ पावार सालायनांगौ बेल'मोन रायजोफोर दिनै प्रुफ जाबाय बिथांमोना अलरेडि मिन्थिखागौ आलादा रायजो सेपारेट स्टेटखौ जोंनि दिनाव मोना अब्ला जों मा खालामनो होननानै आबसु आरो प्रमद बर' दैदेननाय माखासे लिडारगिरि खालामग्राफ्रा बेखौ अलरेडि मोनथिखागौ जायनि थाखाय बिथांमोना बेबायदि साडेनलि आनफर्चुनेटलि एकर्ड खालामनानै दिनै बेबायदि खालामदों जुदि बिथांमोना बे टाइमावनो जुदि बेबायदि एकर्डखौ जुदि खालामामोनब्ला बेबायदि गल्डेन अपरचुनिटि मोननाय नङामोन दिनै इउपिपिएलआ पावाराव फैबाय गारि गिदिर गिदिर बायबाय रायजो राजाफोरनि उन्नयननि जेबो खामानि मावाखै गोरिब गुन्द्राफोरनो एकर्डजों मोनफानाय थाखाखौ राननानै होगोन होनना बुंदोंमोन दिनै गैया गासिबो थगायजोबनाय आरो मोनसे खोथाखौ दिनैनि दिनाव रायजोफ्रा बुजिनानै लानाया मोजां आरो आबसु आरो इउपिपिएलनि आरो रोंगोरा नार्जारिया बिनि फिननायखौ रायजोफोरनो होनायाबो मोजांखासै मानोथो दोनखुमा सिखुमा मानोथो दोनबावनो जुदि इउपिपिएलआ 2025 आव जुदि जेनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आन्दालन खालामफिनगोन ना फिना बिनि फिननायखौ रोंगोराया बुंनानै होयोब्ला मोजां जायो जाहाथे जोंनि रायजोफ्रा बुजियो आरो दिनैनि दिनाव क्लियार बिथांमोना हाग्रामानि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरि नेताफ्रा हाग्रामानि रिजर्टखौ दरना होनाय मुसुखा बानायनानै सावनाय बर' जाथिनि थै गैया होननानै बुंनाय बर' जाथिनिफ्राय एरख'नांगौ होननानै बुंनाय एनि काइन्ड अफ बिथांमोना बुंबोदोंमोन दिनै पावार नांगौ सोलायनाय नांगौ होननानै दिनै बिटिसिआव इउपिपिएलनि सरकार नाथाय दिनैसिमबो एकरनि दफाया जि इमप्लिमेन्टेसन जायाखै बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ दिनैनि डेटआव दुलाराय बर' फरायसा आफादा
बेखौ मावनांगौमोन आरो बुंनांगौमोन आं बेखौनो आपिल खालामो प्रमद बर'नि जि एकर्ड बे एकर्डनि दफाया दिनैसिमबो टिल टुडे इमप्लिमेन्टेसन जायाखै जेरैबायदि एक्सपेक्टिं खालामदोंमोन दिनैसिमबो जोङो नुनो मोनाखै जेरैबायदि इमप्लिमेन्टिं जानांगौमोन बेखौ जों नुनो मोनाखै दिस इज भेरि आनफर्चुनेट बिथांमोना गोदाव सोराव बुंबोबाय हाग्रामाखौ दरना होबोबाय दिनै बे राइट टाइम दिस इज द राइट टाइम मिस्टार दिपेन बर' द क्रुशियेल टाइम एकर्डआ मानो दासिमबो स्टिल मानो एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जायाखै व्हाट इज द रिजन मेन रिजनआ मा जाहोना मा दरना होदो लामायाव ओंखारदो मुसुखा बानायनानै सावदो प्रमद बर'नि मुसुखा बानायनायखौ सावदो ब्राइबार आननेसेसारि हाग्रामा महिलारि सारनि रिजर्टखौ नोंसोरो दरना होनो हायो दिनै नोंथांमोना एकर्डनि दफाखौ मावफुङियावबो नोंथांमोना दरना होनो हाया अब्ला रायजोफ्रा नायदो जाथिनि खैदां खैफोदनि समाव जेब्लायबो खामानि मावगोन स्ट्रंलि इनिशिएटिभ लागोन होननानै बुंदोंमोन नोंथांमोना डिमान्ड खालामनो हायो दिनैनि डेटआव आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर'आ मानो हायाखै मानो दरना होनो हायाखै रायजोफोर साननानै नाय दिनै बिथांमोना गावसोरनो बुंनानै लाबाय एकर्ड जाबाय सान्थि फैबाय पिस एन्ड हारमनि फैबाय जोंनि ओनसोलाव गावजों गाव खुनु दावराव दावसि कनफ्लिक्टिं आरो कन्ट्रभार्सियेल जानायखौ जों नुनो मोनाखिसै बाव जेबो दावराव गैला होनना बिथांमोना बुंदों हाउ इउ केन से दैट मिस्टार रोनगोरा नार्जारि उइदाउट रिलिज फ्रम द जेल फाउन्डार अफ इन्दिबि रन्जन दैमारि मारै नोंथाङा बुंनो हाखो मारै आसरित साननो गोनां दुखु नांथाव भेरि आनफर्चुनेट दिनै बिथाङाबो नोंसोरबायदि उदां अखाराङाव फैनानै रायजो जानो संसार जानो गावनि गथ' गथाय बाय बाहागि जाथि बंस'फोरजों गोसो दङमोन ना एकर्ड खालामबाय दे अके नो प्रब्लेम बाट दिनैसिमबो साइनिं खालामखांनायनि उनाव गैया बिसोरना दुखुनांथाव खोथाया नोंथांमोना चिफ जानो इएम जानो एमपि जानो जा नाथाय दिनै जायफोर सुक्तिखारि दिनैसिमबो एकर्डनि उनाव जेलाव थानाय दिनै जोंनि माखासे दैदेनगिरि नेताफ्रा आरो केडार्सफ्रा दिनैसिमबो दं मानोथो खालामखो होमबा एकर्डखौ साननानै नायदो होमबा बुंबाल'सो गाज्रि मोनो खुनु बाव बेलेबेजे बुजिनांगौनि गोनांथि गैया रायजोफ्रा साननांगौनि जेबो गोनांथि गैया दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो बड'लेण्ड नांला होननानै बुंबाय बिथांमोना थगायबोदोंमोन दिनै फाइनालि प्रुफ जाबाय एभ्रिथिं इज प्रुफ दिनै रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारियाबो बुंबाय आलादा रायजो बड'लेण्ड मोनला नांला बेनो जाबाय सेटिसफाइड वी आर सेटिसफाइड एगेन वी डोन्ट वान्ट एनिथिं एल्स होननानै बिथाङा गावनो दिनै बुंनानै लाबाय अब्ला बिथांमोना बुंबोदोंमोन मोनसे टाइमाव आनटिल आनलेस जेब्ला जों बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाया कन्टिनिउसलि मुभमेन्ट खालामबाय थागोन होनना बिथांमोना बुंबोदोंमोन दिनै प्रुफ जाबायना रायजोफोर अब्ला जोलैनि हांगारा सोर जाखो मोनसे टाइमाव जेब्ला हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि चिफमोन डिउरिं दिस टाइम बिथांमोना बुंदोंमोन गोबां क्रिटिसाइज खालामदोंमोन मा बुंदों आयौ नोंथांमोनाबो खोनादों दिनै प्रमद बर'आ मानोथो जेबो खालामनो हायाखिसै रायजोफोर साननानै नायदो अब्ला बिथांमोननि जि खोथा बुंनाय बिथांमोननि जि थगायनाय दिनै प्रुफ जाबाय नङा होमबा रायजोफोर इउपिपिएलआ जुदि 25 आव जेनोब्ला सिदा खोथा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड बिफिनगोन नामा जोंना बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्ट जायासै ओंखायनो जोङो आन्दलन खालामबाय होननानै बुंफिनगोन नामा बिनि एन्सारखौ रायजोफोरनो फिननाय होखादो आरो नोंथांमोना बुंबावगोन नामा 2026 नि सिगां जुदि एकर्डनि दफाया इमप्लिमेन्ट जायाबा राजा लामायाव ओंखारगोन होननानै बेखौथ' अलरेडि बुंनानै थगायखाबाय दिनै गैया नै 2025 फैनोसै दाना आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'आ बुंबावगोन नामा 2025 आव इउपिपिएल सरकारखौ सापर्ट खालामनानै देरहाहोनांगौ बिकज मानोना बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा इउपिपिएलखौ सापर्ट खालामबाय अपेनलि होननानै दिपेन बर'आ बुंबावगोन नामा बेखौ रायजोफ्रा नेनानै थादो खनसे नङा खननै नङा खनथाम थगायबोबाय मेनि टाइम्स अब्ला बिथांमोननि खोथाखौ जों बोरै फोथायबावनो रायजोफोर आनएक्सपेक्टेड 2026 नि सिगांनो इमप्लिमेन्टेसन जाजोबगोन हो दिनै फैयै 4 बोसोर थांबाय जेबो गैया इन्दिबिनि केसआबो दिनैसिम समयसाया दिनै
जेबो समाधान जायाखै बिनिफ्राय दुखुनांथाव साननानै जेबो खोथा गैला बेखौनो फाइनालि आं रायजो राजाखौ आपिल खालामो जोबथारनायाव नोंथांमोना फैबाय थानाय समाव बयबो कनसियासनेस एबा सांग्रां जानाया मोजां सिदा खोथा 2025 आव बिपि एबा सरकाराव फैगोन मानो माखासे सिस्टेमनि गेजेरजों फैगोन बे सिदा खोथा रायजोफ्रा खुनु बेले बेजे जानांगौनि खोथा गैया जायफोर दालाल टाइपनि मानसि बिथांमोनासो पार्टिखौ सोलायो माने गावनि पार्सनेल सार्थनि थाखायसो बिथांमोना पार्टिखौ सोलायो आरो जायफोर पार्टी सोलायग्रा मानसि बेफोरनाव जेबो वेट थाया बे सिदा खोथा बाव खुनु सोरबाया इउपिपिएलनिफ्राय खारगोन सोरबाया बिपिएमनिफ्राय खारगोन बेखौ जेबो बुंनांगौया इट डाजन्ट मेटार बे जेबो बिग मेटार नङा रायजोखौ ओंखायनो नोंथांमोना जाय जायगायाव दङ बाव स्ट्रंलि था बे सिदा खोथा बेले बेजे जानांगौनि खुनु खोथा गैया रायजो राजाखौ दिनै जोंनि रायजो राजाफ्रा हमदांनो हाबाय बुजिबाय जेरैबायदि एक्सपेक्टिं खालामदोंमोन बे जायाखै एकर्डआबो दिनै फुलफिलमेन्ट जायाखिसै जेरैबायदि उन्नयन जानांगौ जेरैबायदि हाइलि डेभेलप जानांगौमोन जों बेखौ जानाय नुवाखिसै जेरैबायदि इनफ्रास्ट्राक्चार जानांगौमोन बे गैया प्रमद बर'आ गोदाव सोरावसो दिनै खामानि मावगासिनो दङ न'खर न'खर साख्रि होनना बुंदों बेबो गैया जिर' गासिबो नाथाय बिथांमोना गावसिनि बुंबोनाय कमिटमेन्ट लानाय आसुरेन्स लानायफोरखौ दिनै बिथांमोना माने बेखौ बे दायनिफ्राय बारग'नो थाखाय बिथांमोना गोदाव सोराव दिनै माने रायजो राजाखौ खोथा बुंनानै गोदै गोदै खोथा बुंनानै रायजो राजाखौ लफायबोगासिनो दं ओंखायनो नोंथांमोना बयबो सिदा सादा था खुनु बेले बेजे साननांगौनि खोथा गैया 2025 आव बिपि एबा सरकाराव फैगोन एनि हाव बे सिदा खोथा रायजोफोर बेले बेजे खुनु साननांगौनि खोथा गैया मेन खोथाया मा रायजोफोर नोंथांमोननो दिनै आं खिन्थागोन प्रमद बर'आ बिटिआर एग्रिमेन्ट खालामनायखायसो प्रमद बर'खौ बिटिआर नि सिएम बानायदों रायजोफोर बे सिदा खोथा नाथाय प्रमद बर'आ बेखौ मोनथिखागौ रायजोफ्राबो बेखौ मोनथिनानै लानाया मोजां दिनै 4 बोसोर जाबाय दिनै बिटिआरखौनो बिथाङा लिरनो हायाखै गेटआव बावनो बुजिखादो एनडिपिनि समस्यानो जोबाखै जुदि वान्डारफुल जुदि लाभलि जुदि एकर्डब्ला दिनैनि डेटआव प्रमद बर'आ बाव लिरनो हागौमोन मानो लिरनो हायाखै साननानै नाय रायजोफोर दिनै प्रमद बर'खौ 5 बोसोरनि थाखाय टाइम होदों उइथिन 5 इयार्सआव प्रमद बर'आ रायजो राजानि उन्नयननि मा खामानि मावनो हाया बे गावनि सायाव डिपेन्ड खालामगोन होननानै चिफ मिनिस्टारा बेखौ दायथ' होदों बे सिदा खोथा आफ्टार 5 इयार्सनि उनाव 2025 आव इउपिपिएलआ जेनगोन रायजोफोर खुनु दिन इउपिपिएलआ देरहायाम बिथांमोना बिजेपिनि अक्सिजेन लानानैसो दिनै बाहादुरि जुदि पावार दङब्ला बिथांमोना सिंगेलि गेलेथों आरो एबाराव बिथांमोना खुनु देरहानायनि खुनु स्ट्रेटेजिबो गैखाया रायजो राजाफोरखौ थगायनोबो हाखाया रायजो राजाफ्रा जुदि सोङोब्ला बिथांमोना एन्सारखौनो जेबो होनो हाया जिर' एकर्डआ मा जाखो माब्ला इमप्लिमेन्ट जागोन रन्जन दैमारिया माब्ला गगोन नैबे आपकामिं नभेम्बराव जुदि एनडिपिनि समयसा जुदि एकर्डनि दफाफ्रा जुदि इमप्लिमेन्टेसन जुदि जायाब्ला जोंनि बर' रायजो राजाफ्रा लोब लोब बिपिएफआव फैगोन बे सिदा खोथा बे आं बुंनाय नङा रायजो राजाफोर नोंथांमोना बयबो मोनथिखागौ दिनै जोंनि रायजोफ्रा आसा खालामदों एकर्ड जाबाय येस ओरैबायदि मोजां एकर्ड लाभलि एकर्ड येस दिस इज वान काइन्ड अफ बिउटिफुल एकर्ड होननानै आसा खालामदोंमोन एक्सपेक्ट खालामदोंमोन आनफर्चुनेटलि जों ग्रेजुवेटलि नुबाय बिटिआर एकर्डआव जेबो गैया थगायनाय एकर्ड नै आरो एकर्डजों मोनफानाय फैसाफोरखौ गामिनि जाम्बि जाम्बा बोराय बेन्थ'फोरनो रानना होगोननो संख्रि बानलु जानो बेफार फालांगि मावनानै जानो होगोन होनना बुंदों दिनै जोंनि रायजो राजाफ्रा गोरिब गुन्द्राफ्रा दुखुथिया सुबुंफ्रा मोनबाय नामा जायफोर मावरिया खावरिया हावरिया बन लायनानै जाग्रा दंफां दाननानै जाग्रा अन्थाइ दिख्रुबनानै जाग्रा बैफोर आइजो माहारिफोरनो डिस्ट्रिबिउसन खालामनानै होगोन होनना बुंदोंमोन सोर सोर मोनखो कमेन्ट बक्सआव लिरनानै फोरमायहरदो प्रमद बर'नि जि खोथा बुंनाय गासिबो थगायजोबनाय रायजोफोर आनएक्सपेक्टेड दिनै प्रुभ जाबाय ओंखायनो जोबथारनायाव नोंथांमोनखौ आं बयखौबो खावलायो नोंथांमोना बयबो स्ट्रं जा बयबो कनसियास जा प्रमद बर'नि थगायनाया दिनै प्रुभ जाबाय दिल्लीयाव बड'लेण्ड नांला होननानै लिरना गारबोबाय दिनैनि डेटआव जोंनि बिटिसिनि हिर'आ हाग्रामा मानो बिकज बिथाङा बड'लेण्ड नाङा होननानै बुङाखै जाथ'वा मोनथ' क्राइटेरिया गैया होननानैसो बुंदों नाथाय दिनै प्रमद बर' बुंनायाबो बेनो जाबाय प्रमद बर'आ बड'लेण्ड मोनथारगोन होनना बुंदोंमोन रोनगोरामोना बुंदोंमोन आबसुनि मानसिफ्रा बुंदोंमोन दिनै बिथांमोना बुंबाय बड'लेण्ड मोननो थामोनथा गैया बिथांखि गैया क्राइटेरिया गैया दिनै बिटिआर एग्रिमेन्ट जाबाय बर' जाथिया गोजोनबाय फुलफिलमेन्ट जाबाय एगेन जेबो नांला वी आर सेटिसफाइड होननानै दिनै गावसिनि खुगानिफ्राय ओंखारबाय अब्ला बिथांमोननि थगायनाया दिनै प्रुफ ओंखायनो नोंथांमोना बयबो सांग्रां जा लोगोफोर थेंक इउ